3 घन्टा इनाय अयथासार रेप खालामदों ओरैबायदि गिलुबालु आंनि न'खौबो बुलडोजर खुलुमबाय लोगोफोर आरो गोदान मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थालायबाय। नोंथांमोना निश्चय ससियेल मिडिया इउट्युब फेसबुकफोराव नुगासिनो जे जोंनि बर' क्लास 10आव फरायबाय थानाय सासे फरायसुलिखौ सानैसो दुथां मानसिफोरा लोगो नांनानै गाज्रि आखु खालामनाय नोंथांमोना निश्चय नुगासिनो जे बेफोरबायदि जोंनि बर' समाजाव गोबां जागासिनो गोबां बेफोरबायदि गाज्रि आखु खालामनाय गुबुन हारिनि सेंग्राफोरा जोंनि बर' सिख्लाफोरखौ एबा फरायसुलिफोरखौ बेफोरबायदि गाज्रि आखुजों नायनाय बेफोरबायदि गोबां जागासिनो नोंथांमोना निश्चय नुगासिनो आरो फेसबुक इन्स्टाग्रामफोराव जे सोरजोंबा हाबा जानानै बुथारजानाय सोरजोंबा मोजां मोनफ्लानानै सोरखौबा लाना खारनानै फानहैनाय बेफोरबायदि गोबांथार जागासिनो नोंथांमोना निश्चय नुखादो दाख्लैबो जिबायदि 3 लाख होनानै जे सासे बर' नङा होमबा सिख्ला बेखौ माने फानहैनो नागिरनाय एडभान्स लाखानाय 3 लाख उमुक हारिनिफ्राय फैनानै बिहारनिफ्राय फैनानै जोंनि बर'लेण्ड एबा जोंनि BTC आव बेफोरबायदि बिथांमोना एबा बेफोरबायदि बिथांमोना जोंनि बर' सिख्लाफोरखौ उमुक जायगायाव फानहैनो थाखाय बेफोरबायदि बिथांमोना टारगेट लागासिनो आङो दिनैयाव लासे आङो गुबुन हारिफोरखौ बेफोरबायदि आं नुवाखै नुदों कम नुदों किन्तु जोंनि बर' सिख्ला एबा जोंनि बर'फोरखौ बेफोरबायदि बांसिन नोजोराव होनायखौ आं नुनो मोन्दों एबा बांसिन जोंनि बर' सिख्लाफोरखौ बांसिन टारगेट खालामनायखौ आं नुनो मोन्दों नै दासान्दि आरोना जोंनि नोंथांमोना निश्चय ससियेल मिडियाफोराव नुगासिनो नङा होमबा जोंनि अकल जोंनि बर' सिख्लाफोरखौल' बांसिन टारगेट खालामनायखौ नुनो मोनगासिनो दा बेनि सायावनो दा बिथां आदामोना एबा बिथां सारमोना मा फोरमायखो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टआव लासे नायना लाबा निश्चय बुजिगोन होनना आं सानो। दाननि 20 तारिखआव जोंनि बेंटल ओनसोलाव थानाय सेरफांगुरि होननाय गामिनि दासो क्लास 10 आव फरायबाय थानाय जोंनि माने बिनानाव बर' जोंनि माने बिनानाव बे बिनानावखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय धालिगाव ओनसोलनि माखासे दुष्टफोर माखासे गुन्डाफोर जायफोरनि मुङा दिनै बाहाय जोङो खोनानो मोन्दों बिथांमोननि रिपर्ट बायदि नासिरुल आली होननाय बिथांजों लोगोसे आरो सानै बाहाय गुन्डाफ्रा दंबावो। दा बाथ्राया मा जादों 20 जुलाइ खालि बे जोंनि 10 थाखोआव फरायबाय थानाय बिनानावखौ नासिरुल आलीया गावनो बेंटलसिम थांनानै बे बिनानावखौ थिखानानै लाबोबाय लाबोनानै काजलगावनि खोलाहा थानाय दांथल बै भुपेनेश्वर हाजो बिसिम बेरायहैदों आरो बेखिनियाव सानै गुन्डाफ्रा सानै बदमासफ्रा बिजों लोगोआव ओंखारफाबाय। दा बे साइडआव 1 घन्टासो टाइम पास खालामनानै बिसोरो फिन आरोबाव काजलगाव धालिगाव ओनसोलाव फैफिनदों आरो बेवहाय फैनानै बे माने जोंनि दाय गैयै जे बिनानाव बे बिनानावखौ मोनसे धाबायाव जौ लोंहोदों अयथासार खालामनायनि जे मोनसे सिन्ता गाज्रि मोनसे नोजोरजों बिनानावखौ जथेस्थ माने जौ लोंहोनाय मानाय सेन्स गैयै बिदि खालामनानै धालिगावनि साहा थानाय साथिपुर होननाय गामियाव जाय कालप्रिटआ बाहाय दंफायो साथामनि गेजेराव सासेनि न'खराव लांनानै 3 घन्टा रुम सिङाव बेखौ आबद्ध खालामनानै इनाय अयथासार रेप खालामदों ओरैबायदि गिलुबालु आरो बे रेप जाखांनायनि उनाव बे कालप्रिटआ जाय लायदोंमोन बेनो बेखौ बेंटलाव दोनहैफिनदों। जों मिथिनो मोन्दों बे बिनानावखौ गिलु बालु माखासे बाथ्राजों दम होनानै दोनदों जायनि थाखाय बियो 20 तारिखनि उनाव खुनु न'खरावबो आरो रावनोबो बे गिलु बालु जाथायखौ बिथाङा फोरमायनो हायाखै सिरियैनो थाबाय थादों। नाथाय माने गुन्डागिरिफ्रा गाज्रि आखुनि मानसिया सानसे नङा सानसे जेयाव गोग्लैयो होननाय बायदि बे गुन्डाफ्रा बे कान्दखौ बे जाथायखौ मबाइलाव भिडिअ खालामदों भिडिअ खालामनानै गावसोरनो बेखौ हगारबाय फेसबुकआव ससियेल मिडियाआव हगारबाय प्रसार जाबाय। नै दाखालैसो साननैसो सिगांसो गामिनि मानसिफ्रा नुबाय गथ'नि बिब'आ नुबाय सिनायबाय सिनायनानै सोंबाय नंगौ जाथाया बिनिफ्रायसो जोंनो मैया खबर हरबाय हरनाय लोगो लोगो जोङो
डिसि आरो एसपि नो जों खबर हरबाय, जों लोगो हमबाय, रायलायबाय, गोख्रों जों डिमान्ड होबाय बे रेपिस्टफोरखौ कालप्रिटफोरखौ जेरैखि जाया दिनै मोनानि गेजेराव हमनांगौ होननानै जों दाबि होदों। आरो जोंनि एसपि नि दैदेननायाव जथेस्थ' खस्थ' खालामनानै बिथांमोना जोंनि प्रेजेन्सआवनो लगे लगे सानैखौ हमदों आरो सासे गुन्डाखौ मोनायाव हमदों, खारबायमोन बिथांमोना गासिबो। दा दिनैहाय दायनिगिरिफोरखौ, कालप्रिटफोरखौ, रेपिस्टफोरखौ जोंनि जिल्ला प्रशासना एसपि नि दैदेननायजों, डिसि नि दैदेननायजों बिथांमोना जे साजा होनो थाखाय आयेनगत भाबै दिनै बेबस्था लादों, हमनो हादों, बिनि थाखाय जों जिल्ला एबसुनि बा गासै रायजो राजा जानानै बिथांमोननिसिम जों गिबियावनो साबायखर बावगोन। आरो बिथांमोनखौ जों खावलायदों, जोङो रायलायबावगोन गाबोनबो, दिनै सानदेखाय जों थायाखै, जों जगाजग लाबाय थादों। गाबोन जों फर्मेलि डिसकासन खालामगोन, जों डिमान्ड खालामगोन जिहेतु बे जाथाया समाजनि थाखाय कुनु गनायजाथाव नङा, जायखौ जों दिनै नुबाय, भिजुअलाव जों नुबाय, भिडिअआव। दा बिनिखायनो बिनि थाखाय असित जोंनो न्याय नांगोन। पक्स' जि धारा दङ बाहाय, जिहेतु माइनर रेप केस जाबाय, बे माइनर एजनि पक्स'नि गेजेरजों बिनि बिसारा थाबैनो जानांगौ। आरो बे आयेनगत बिसारनि गेजेरजोंनो जों लुबैयो बे कालप्रिटफोरखौ थाबैनो फासि होनांगोन बा जिउ जोबजासिम साजा होनांगोन, जों बेखौ डिमान्ड खालामगोन। आरो आं दिनैहाय जों एबसुनि जानानै जोङो खावलायदों जोंनि आसाम गभर्नमेन्ट, जाय दिनै सरकार दं, जाय दिनैहाय चिफ मिनिस्टार दं, मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिथांनि जि नाजानाय, बिथांनि जि मोनसे रायजोखौ बेंनाय, जोबोद गोख्रैनो बेंदों, जोङो एप्रिसियेट खालामगोन, बिथांखौ जों साबायखर बावो। जों नुदों जे थांनाय समफोराव गुबुन गुबुन ओनसोलाव, गुबुन गुबुन जायगायाव जेब्लानाखि माने इलिगेल अप्रतिकर माने जेब्ला खान्द जायो, माने आयेननि बिरोधि खामानि जायो, बेफोरबायदिखौ मालाबा रेप जानाय, मार्डार जानायाव लगे लगे एनकाउन्टार खालामो, लगे लगे न'आव थांनानै दुसट'नि न'खरखौ बुलडोजार लागायो। बेबायदि एखे नोजोरजों जोंनि बे जाथायखौबो जोंनि आसाम गभर्नमेन्ट, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समान नोजोरजोंनो जोंनो जास्टिस होगोन, जास्टिफिकेसन होगोन, जों बेखौ लुबैदों। दा जाय कालप्रिटफ्रा बे खामानिखौ मावदों, बिथांमोननि न'खौबो बुलडोजार लागायनांगौ, बिथांमोनखौ बे समाजनिफ्राय मा होनदों गैया खालामनांगौ, जों बेखौ डिमान्ड खालामदों।